So hello लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय लोगोफोर जोंनि बरझार आश्रमाव जानाय राज मेलानि मोनसे शर्ट ब्लग भिडिअ लानानै फैदों। तो बेयावहाय आङो माखासे अवतारफोरखौ गोदोनि अवतारफोरनि मेकआप लानायफोरखौ देखायबाय। लारि लारि नोंसोर नायलांबाय थादो।